गोनांथि फैबाय थानाय समावहाय जों मास गेदारिं एबा माखासे जोंनि गभर्नमेन्टनि माने एगेन्स्टआवहाय खुद्रिसारनाय बे हाबाफारिया जाबाय थागोन जोंनि बै समनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांजों समान समान जोंनि बर' लाइमोनफ्रा माने आलादा रायजो बर'फोरनि जि देरसिन सिमां बेखौ जाफुंसार होनो थाखाय बिथांमोना दिनै थैनि बन सहि होनानै बिथांमोना आन्दलन खालामदोंमोन नाथाय बिथांमोना आन्दलन खालामखांनायनि उनावहाय BAC मोनबाय एबा दिनै बिथांमोननि आरो फिन नाजानायावनो BTC मोनबाय आरो दिनै लास्ट बिथांमोना दिनै जि मोनसे सुक्ति जादोंमोन BTR बेनि उनावहायबो दिनै बिथांमोननि जि सिमां आलादा रायजो सोरजिनाया दिनै जाफुंसार जायाखै। कौन है ये लोग कहां से आते हैं? हेलो लोगोफोर गिबि गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ गासैनिसिमबो बावहरग्रोबाय आरो फिन खनसेबाव आंनि बे केम अफ्लाम इउटुब चेनेलाव गासैखौबो बरायग्रोनानै लाबाय। थ' लोगोफोर जुदि आंनि खोथा बुंनायफोराव माबाफोर गोरोन्थि जाबाय बायोबा गिबि गिबियावनो गासैनिसिमबो निमाहा बिग्रोनाय थाबाय। थ' लोगोफोर BoNSUनि बिबानगिरि बिथांमोना मा होनना बुंदों मानगोनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मजों लोगोसे समान समान लाइमोनफोरा BoNSUनि जानानै आन्दलन खालामफानायावसो BAC मोनदों बेनि उनाव BTC मोनदों आरो बिनि उनाव दायो BTR Accord जादों। रायजोफोरनिसिम आंनि मोनसे सोंलु सोंनाय BoNSU आफादा आगोल बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म सोमावसारजेननिफ्रायनो दंखायोमोन नामा? आंनि मोन्थिनायावथ' BoNSU आफादा दासो 6 दान जादों। दा BoNSUनि जोनोम जानाया दिनै 6 मासल' आरो बे बाथ्राखौ गावसोरनो बुंखादों 6 दानल' जाबाय होननानै। अब्ला BoNSUनि बिबानगिरि बिथांमोना बेफोरबायदि बाथ्राखौ माबोरै बुंखो जे BoNSUनि थाखायसो BAC जादों बेनि उनाव BTC जादों बेनि उनाव दायो BTR Accord जादों होननानै। थ' लोगोफोर जों बर' माहारिफोरा गावजों गावल' थगायलायबाय थासिगोन नामा? गावजों गावल' एना एनि दावराव दावसि कन्ट्रभार्सि लाबोलायबाय थासिगोन नामा? गाव गावनि लाबा लाबनि थाखाय गादिनि थाखाय आरो खेमतानि थाखाय जों बर' रायजो राजाफोरखौ नंखाय खोथा बुङै बुङै नंखाय रावजों फुस्लायबायल' थासिगोन नामा? जों गोरिब रायजो राजाफोरखौ जिगाबनि बुन्था बायदि खालामना दोनसिगोन नामा? आरो जों BoNSUनि बिबानगिरि बिथांमोनखौ जों माबोरै फोथायबावगोन जे बिथांमोना जे बर'नि थाखाय नांथाबबाय थागोन होननानै। आगोल मानगोनां प्रमद सार बिथाङाबो आबसुनि आफादगिरि थानाय समाव बर' रायजो राजाफोरा बिथांखौ जोबोद सापर्ट होदोंमोन बिथांखौ जोबोर मानियोमोन। आगोल उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांखौ जेसेबां जोङो मान खालामोमोन बिथांखौबो जों बर'नि बिफा बायदि साननानै जोबोद हेफाजाब होयोमोन आरो बिथांखौ जोबोद मान होयोमोन। बिथां बायदि मानसियानो बिथाङानो बर' रायजो राजाफोरखौ जांख्रिखांहोदोंमोन आरो बर' रायजो राजाफोरखौ मोनसे सिमां होनानै मोनसे खोथा होनानै बिथाङा बुंदोंमोन डिभाइड आसाम 50-50 जान देंगे राज लेंगे न' बड'लेण्ड न' रेस। आं जेब्लासिम बड'लेण्ड मोना अब्लासिम सोमावसारबाय थागोन। आं जेब्लायबो गादिनि थाखाय सोमावसाराखै आरो आं जेब्लायबो MCLA MLA जेब्लायबो जाया। आंहा बिनि बायदि माहाजोन जानायनिबो खुनु सिमां गैया, MLA MP जानायनिबो सिमां गैया। बेफोरबायदि होननाय मानसियानो दिनै राजनितिकआव थांनानै CMनि गादियाव जनानै सिरि जनानै थाहैबाय। अब्ला जों सोरनि सायाव फोथायबावगोन? आरो जोंनि गेदेमा बिथांमोना जेब्लायबो थार बाथ्रा बुंखाया, गाव गावनि लाबा लाबनि थाखायल' नंखाय खोथा बुङै बुङै जों बर' रायजो राजाफोरखौ फुस्लायोल'। आंनि मोनसे खावलायनाय, जों उरनानै थानांलिया, सिरि मोनदो बर' रायजो राजाफोर। बिसोरजोंबो जोङो बिसोरनि सोंनायाव फिननाय होनो रोंनांसिगौ। आरो लोगोफोर राजनितियावबो जेब्लायबो थार बाथ्रा बुङा। राजनितिया मोनसे बेपार फालांगि बायदिसो। जेरै बेपार फालांगियाव नंखाय बाथ्रा बुङाबा जेब्लायबो जाया आरो थिग बिदिनो राजनितियावबो नंखाय बाथ्रा बुङाबा जेब्लायबो बियो गिदिर मानसि जानो हाया। बेखायनो लोगोफोर रायजो राजाफोरखौबो मोनसे खावलायनाय, राजनितिकनि बाथ्राखौ जेब्लायबो फोथायनाङा। 100% थार बाथ्रा बुङा बिसोरो। सोरबा बिथांमोना दा आंखौ सानलायगोन
बबेबा पार्टिनि जानानै एक साइड जानानै बाथ्रा बुंदों होननानै आं रावनिबो पार्टिनि जानानै बुङाखै, रावजोंबो एक साइड जानानै बुङाखै। आं कुनु पार्टिजों बर्तमान लोब्बा गैथ'वा, आं रावबो हान्जायाव गिदिंथ'वा। आंहा बेनि बायदि माहाजोन जानायनिबो खुनु सिमां गैया। दाखालिबो सानैसोआ बुंदों आंखौ, नोंलाय बबे पार्टिनिलै, नोंलाय मा सननिफ्राय राजनितिकआव फैनाय होननानै बुंदों। थ' लोगोफोर, आं कुनु पार्टिजों बर्तमान जेबो लोब्बा गैथ'वा। जास्ट खालि आं बबे थार बबे नंखाय बेफोर बाथ्राखौल' गासै रायजो राजानिसिम मिथिहोनो थाखाय बेफोर भिडिअखौ शेयार खालामनो थाखायल' बानायनाय जादों आरो बेफोर खोथाखौ बुंनाय जादों। थ' लोगोफोर, जोबनायाव नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनाय, जुदि नोंथाङा चेनेलाव गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लाइक कमेन्ट खालाम आरो बेल आइकनाव थुनानै अलाव थुनानै हो।